BTC आरो BTR बारोजानिबो बांसिन बर'नि जोहोलावजोफोरनि थैजों मोननाय बिहिनेसर बसुमतारिया BTC आव फैनानै BJP दोलोनो भट होनांगौ होनना बुंब्लाबो रायजो राजाया गनाया। बयहाबो बिसायख'थियाव बाथ्रा बुंनायनि मोन्थाय दङ। खालि नायबानो जाबाय जे जि ओनसोलखौ जि खुंथायखौ 5,000 सुबुंनि जिउ गारनानै मोनदों बेवहाय जाहाथे सोरबा बाथ्रा बुंनायजों जोंनि रायजो राजाफ्रा दुखु मोना, जोंनि रायजो राजानि खहा जाया, बेखौ नोजोर होबा मोजां जागोन। मानोना दिनै BTC बिसायख'थिया एबा BTCआ बियो जास्ट राजखान्थिनि फोथार नङा, बियो बर' माहारिनि गांनाय उखैनाय, बर' माहारिनि थांनाय थैनायनि माखासे सोंलुजों बियो सोमोन्दो लानानै दङ। दा नंखायनो जाय दैदेनगिरियानो फैया मानो, जाय जि बाथ्रा बुङा मानो, जे थांनाय 30-40 बोसोरनि सेक्रिफाइस आरो माबायदि BSC BTC BTR जाखो बेखौ बयबो गोसोआव लाखिनांगोन आरो सोरनिबा बाथ्रा फंसे बुंनायजों जाहाथे बे ओनसोलनि खहा जाया, हारिनि खहा जाया, बेखौ नोजोर होनांगोन। BTR सरकारा गोरोबथाखौ मावफुंनायावनो थाबाय थायो होननानै बुंथिनायखौ लानानै फिननाय होदों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। सुक्तिनि दफाफोरानो जोंनि मावनांगौआ सबसे प्रायोरिटी। जौगानायखौथ' भारत सरकार, आसाम सरकाराबो मावनांगोन। बेखौ काउन्सिलाल' नङा, भारत सरकार, आसाम सरकाराबो जौगानायखौ बे एरियायाव मावनांगोन। जोंनि खामानिया जौगानायजों लोगोसे जोंनि हारि थांना थानायनि थाखाय जि सोमावसारनाय बे सुक्तिखौ 100% इमप्लिमेन्ट खालामनांगौआ जोंनि बिबान। दिनै गरेस्वर ब्लक UPPLनि बानजायनायाव 30 नं गरेस्वर बियाबनि UPPL दोलोनि बिजाथि बिपुल कुमार बसुमतारि बिथांखौ देरहासार खालामनायनि थांखिजों गरेस्वर बियाबनि मोनथाम जायगायाव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंदों। गिबियाव देहपारगाव, नैथियाव बागदबा आरो थामथियाव गबसारायाव रोजा रोजा रायजो राजानि नुजाथिनायाव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफुंनाया जानानै थाङो। दिनैनि बे बिसायख'थि फोसावदिं मेलाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै रायजो राजानि सिगाङाव थांनाय 5 बोसोराव UPPL दोलोआ रायजो राजानि थाखाय मा बिथांखि आरो जौगाथायनि खामानि मावदों बेफोरनि सायाव गुवारै फोरमायथिनानै होयो। गरेस्वर बियाबा UPPLनिनो दखलाव दंखायो। थांनाय 5 बोसोरावबो UPPLनि थाखायनो बे समष्टिया गोबां जौगानायनि खामानि मावनो हाबाय आरो फैगौ 5 बोसोरनि थाखायबो दिनैनि समाव नायोब्ला जोबोद क्लिन सिट जानानै दङ बे गरेस्वर समष्टिया। आरो जोङो बिजाथि महरै बिपुल कुमार बसुमतारि बिथांखौ जोङो फसंदों। बिथाङा गोबाव सम हारिनि थाखायबो खामानि मावदों, समाजनि थाखायबो खामानि मावदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाया बिथांखौ जोबोद मोजां मोनो। दा बे हिसाबै नैबे बिसायख'थियाव खमसे खम 10निफ्राय 12,000 डिफारेन्सआव जोंनि बिजाथिया देरहागोन आरो गरेस्वर समष्टिया जोंनि बयनिख्रुइबो प्रायोरिटी समष्टि। आरो बेखौ नुनानै दिनै गुबुन गुबुन हान्जानिफ्राय लोब फैनानै UPPL हान्जायाव बाहागो लाफैदों आरो बेवहाय प्रायोरिटी समष्टि हिसाबै जोंबो खामानि मावदों। जोंनि बुथ कमिटि, प्राइमारि कमिटि, ब्लक कमिटि जोबोद मोजाङैनो खामानि मावबाय थादों। दा नंखायनो नैबे समष्टिया जोबोद मोजाङै देरहागोन।